दिनै बे बर' थुनलाइ आफादनि 74थि आरो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 74थि बोसोरारि जुथुम्माखौ जों लावरिपारा आरो पालखि गामिनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनो आखायाव लादों। दिनै 15 नभेम्बर बे 15 नभेम्बराव जोंनि हाबाफारि बायदियै जोंहा आरसिया बेनि आरसिया जोंहा बेवहाय माखासे हाबाफारि दं। दंफां गायनाय, जामुंसालि बेखेवनाय, जेनेबा बैसां बेखेवनाय, जौसां बेखेवनाय आरो बायदिसिना हाबाफारिबो दंफां गायनाय बेखेवनाय बेबायदि हाबाफारिबो बिथांमोना लाफैबाय एसे आरो बिथांमोना मोजांसिन मोनसे खामानिखौ बिथांमोना जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादाव अरायबो गोसोखांथाव मोनसे हाबाफारि मावदों। बेयो जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि मोनसे नेरसोन खाम्फा बेखौ जोंनि आरसिया मोननै गामिनि लावरिपारा बानजाय आफादनिफ्राय बे लुफुंनायनि थाखाय मानो होननानै बुङोब्ला बेयो जोंनि गायसननो हानाया जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बिनि थाखायनो आङो बे आरसिनि आंनि हामलायनाय आरो मोजां मोननायखौ गिबियावनो आरो दिनैनि जोंहा 15 नभेम्बर हिसाबै बे हाबाफारि बायदि जोंहा दिनै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बेनिफ्राय जोंहा सोंगाब बादायलायनाय ओमफ्राय सावगारि बोनाय बादायलायनाय बे हाबाफारि दङ आरो जोंहा गाबोनो मोनसे 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे जोनोम सानाव जोङो बेवहाय जोङो जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो जायगायावनो रन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो मोजां हांखो लिरनाय बादायलायनाय आरो मोसानाय बादायलायनाय बेबायदि हाबाफारिजों लानानै जों बेखौ खुंफुंनो लादों आरो लाफानायाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलावबो जोङो जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि माननीय दैदेनगिरिफोर बसुमतारी सारखौ लेंहरदों आरो बिनि अनगायैबो माखासे बुंथिगिरि बिथां सारमोनखौबो जोङो लेंहरदों आरो बेबायदि हिसाबै जोङो गाबोननि गेजेरजों बे गेवलां मेलखौ जों गाजा गोमजायै जों खुंफुंनायनि मोनसे मिजिं लादों आरो बेवहाय जोङो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जोङो बारग'लांनाय माखासे फोरोंगिरिफोरखौ बेफोरखौ जोङो मान होनाय मोनसे हाबाफारिखौ लादों मान बावनाय हाबाफारि आरो बेनि अनगायैबो बेवहाय माननि आलासि हिसाबै जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादाव जेसेबांखि आगोलनिफ्राय जागायजेननाय 1990 मायथाइनिफ्राय जागायजेननाय दिनैसिम बे बिबानगिरिफोरखौ जों आरो गामिनि आफादगिरि नेहाथारफोरखौ लेंहरनानै जों गामिनि गेजेराव माननि आलासि फज'नानै बिथांमोनखौ जों मान होनायनि हाबाफारि लादों। बिनि अनगायैबो जोङो बेवहाय दिनै जों मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। जे जोंनि आरो थांखि आरो नोजोरा जाबाय जोंनि उन्दै फरायसाफोरखौ जोङो मोनसे बर' थुनलाइ आफादखौ अरायबो फोथांनाय लाखिनो थाखाय हाबा मावनाय आरो बर' रावखौ जों गेवलां होनाय बे मोनसे थांखिखौ लानानै आरो जोंनि उन्दै गथ'फोरखौ मोनसे जोङो बादायनाय मुगा बा बादायनायनि गोसो सोनानै माखासे बादायनायनि हाबाफारिखौ लाफादों आरो बेनि अनगायैबो जोङो ओनसोलनि जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादखौ मोनसे एवारनेस थांना थानाय बिथांनि बर' रावखौ जों जे फोथांनांगौ बिनि मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो आरो जोङो बेबायदि हाबाफारियाव जोङो गासैबो जोंनि ओनसोलनि फरायसालिमानि गासै फरायसुलिफोरखौ जों बेवहाय लेंहरदों आरो बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि दारैनो जों आसा आरो दिनै जोंनि जे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे 35थि बे बोसोरसालिया खुंनायनि गेजेरजोंनो जों बेयाव जोंनि मावनाय टार्मसा जेरै 3 बोसोरनि उनाव दिनै जोबसिगोन बेनिखायनो जोङो बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों जों दा मोनासियाव जोङो बे गोदान आफादखौ जोङो दानानै लाफिनगोन आरो बेवहाय जोंनि ओनसोलनि गामिनि आरो जोंनि गोरों गोरा सुबुंफ्रा बेवहाय दायो बाहागो लाफैगोन आं आसा खालामो दिनैनि बे थान्दै मेलनि जोंहाबो जिबायदि थांखि लादों बेफोर गासैबो लाफैगोन आरो बे हाबाफारियाव जों गासैबो थाबायनानै जों बे हाबाफारिखौ जाफुंगोन होनना जों मिजिंथियो। दिनैनि सानाव मोनाबिलियाव मायबाफोर हाबाफारिफोर लाबावनाय जागोन नामा? जोङो मोनाबिलियाव जोंहा दिनै जोङो आरसिया जोबोद बाख्नायथाव बे आरसि जोङो लावरिपारा आरो लांदांपारानि बे आरसिया जोबोद बाख्नायथाव बे मोजां खामानि मावबोगासिनो दं आरो बिथांमोना दा मोनायावसो हारिमु मोनाबिलि लादों। बे हारिमु मोनाबिलियाव हारसिं आरो जेवजा मोसानाय बे बादायलायनाय आरो बेवहाय खोनानो मोन्दों बेवहाय मेन्डेलाबो बिथांमोना लिंनानै लाबोदों बेबायदि बेखौ हारिमु मोनाबिलिखौ खुंफुंनो लादों आरो बिथांमोना